जोंनि सोमावसारारि सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय, बर'खौ बुहुमाव सिनायथि होबोनाय, मुंदांखा, बुहुमखौ सोमावसारनो हानाय मोनसे समनि बर' सोमावसारनायखौ दैदेननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फारसे आङो दिनैहाय खर' गंग्लायनानै आंनि गोथार सिबिनायखौ बावहरबाय। दतमायाव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जारिमिनारि मोनसे ओंथि गोनां महरै अराय गोजोर खालामनायनि थांखिजों जोंनि बावहाय बानजाय आफादनिफ्राय बिथांमोनहा गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोबां गिदिर गिदिर माखासे गागि लिरगिरि, खन्थाइगिरि, थुनलाइगिरि बिथांमोननि आगोमा माखासे लिरबिदांफोरखौ ज' खालामनानै दिनै बेयाव दतमा मुंनि मोनसे खुगा लाइसिखौ बिथांमोनहा सुजोबनो हादों आरो बेखौ दिनै बयबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि फरायसा रायजो राजाफोरनि गेजेराव बेखेवनानै जों बयनिबो आखाइयाव मोननायनि राहाखौ खालामना होनाय जाबाय। आरो बे बेखेवनाय फोरबोआवनो बेखेवगिरि हिसाबै आंखौ लिंहरनानै जाय बिथां बे बिजाबखौ सुजुगिरि, बे सुजुगिरि बिथांजों लोगोसे बानजाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बेखेवनायनि खाबुखौ होबाय। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ थोजासे साबायखर होगोन। मोनफा मोनफा जोंनि खुगा लाइसि एबा लिरबिदांफ्रा बर'आव जेसेबां आफादफोर दं, बे आफादफ्रा सुजोबनाय दिहुननाय बिजाबफ्रा जोंनिनो बर' थुनलाइनि मोनफा मोनफा बर' थुनलाइखौ गोख्रों खालामनायनि बिहोमा जगायनो हानाय मोनफा मोनफा दोहोन। बर' थुनलाइनि बाख्रियाव दिनै बेबो मोनसे बिहोमा होनो हानाय गांसे बिजाब महरै जायगा मोननो हाबाय। आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार जोंनिनो कनफारेन्सखौ लोब्बा लाखिनानै सुजुनाय बे बिदाङा, बे बिजाबा बयजोंबो अनसायजानाय जानो हाथों। बयनिबो खहाब गोनां माखासे लिरबिदांफोर जे दङ, बेखौ जोंनि साफ्रोम फरायगिरि बिथांमोनहा फरायनानै जोंनि बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव मदद खालामगोन, आं बेखिनिखौ आसा खालामबाय। जोंनि बिजाब बेखेवगिरि बिथां माने बेहाय आंनो जाय खाबुखौ होदों, बे बिजाबखौ सुजुगिरि बिथांमोनहा फंनैसोल' जिहेथु बुंनो आंखौ खाबु होदों, बेनि थाखाय आङो गोलाव बुंनो सानला। गोबां बेसेन गोसा सम, समजों लोगोसे बिथांमोनहा खारफानांगौ। मोनसे खोथाया बेल' जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दैब शक्ति थानाय, इसोर आरो मोदायनि आशिर्बाद मोननाय शक्ति थानाय मोनसे आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे प्रिथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै, अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा, जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जाथिनि जातियताबाद, बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों, बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, नोजोर, निथि, आदर्श बेखौ लानानै जाथिनि थाखाय आपसहीन, रावजोंबो कम्प्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय, गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया, जों जायखि आफादाव थाया, जों जायखि खामानि मावा, व्यक्तिगत जिबनाव सोरबाया साख्रि, सोरबाया आबाद, सोरबा बेफार बानिज्य, जेरावखि थाया मानो, जों जेब्लाबो जोंनि जाथिनि नैबे सम्पद। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षना बेखन होनांगोन, रैखाथि होनांगोन, गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौस्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन, आं जेरावखि थाया, आं जेखि मावा, जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार, आंनि बे मोनसे बेक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया, आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गतिके रायजो राजाफोर, फरायसा लोगो नोंथांमोन, दिनै बेसेबा गोबां सम, गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्सआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय, मुल मन्थ्रआ जाबाय, खौसेबा जों थांगोन, गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनिथियाव, समाजनिथियाव, जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभिजान, मोनसे हाबाफारिखौ, मोनसे सेस्थाखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि, नोजोर, बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखिरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव, हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन, बे आद्रा सिमां, आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्थ्रजों खामानि मावनो, जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों। दा स्ल'गान होनो मोनथारैया गोबावसै नालाय, माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों। आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन, मोजां मोनगोन ना मा होनो? स्ल'गान होनि दे। दे, जै बर' हारिनि।